दिवालीनि उनाव सेक्रेटारियेटआव गावनि चेम्बाराव हाग्रामा महिलारि सारा गोबांथार पाब्लिक रायजोफोरजों आरो गावबुरा एस'सियेसननिफ्राय लानानै गोबांजों लोगो हमदों। आं फुल आपडेटआव फैगासिनो दङ रायजोफोर। बेनि सिगां डाइनामिक लिडार बयजोंबो मिथिजानाय गिलु बालु बारहुंखा बायदि महर लानानै फैगासिनो दङ। बे जाहैबाय एबसु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां सारा बुंदों दि फैगौ 21 नभेम्बराव गोदान दिल्ली जन्तर मन्तराव मोनसे गिदिर सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेनि सिगां फैगौ 29 अर्थात 29 अक्ट'बर खालाराव मोन 30 जिल्लायाव रेली फर बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 मुंजों सोमावसारगोन। सोमावसारनायनि सोमावसारनाया फैगासिनो दं रायजोफोर। बेनिनो नोंथांमोना सोर साबैसेया सोमावसारनायाव बारसोमनो ओंखारनो रेडि जानानै दं कमेन्टनि थ्रुयै मिथिहोनो हागोन। मानो होनब्ला जोंनि गेजेराव गोबांथार बेफोरबायदि लिडार दङ सिरि सिरि फैखुमानानै सोर गावसोरखौ मा बुंदों कमेन्ट स्ट्रेट फरायनानै थाङो। बेखायनो कमेन्टखौ होलांनो दाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि दिपेन बर' सारा बुंदों 20 नभेम्बर खालाराव 10था 6 शेड्युलनि दैदेनगिरिफोरजों कनस्टिटुयेन्सि क्लाबाव सेमिनार खुंफुंगोन। बिनि उनावनो 21 खालारावहाय नभेम्बराव जन्तर मन्तर दिल्लीयावहाय बिथाङा सोमावसारनायनि मोनसे बाथ्राखौ बुंदों। दानिया फैदो ससे आं मोनसे फुटेज होगोन, नोंथांमोना ओरै नायबाय थानो हागोन। हाग्रामा सारा दिनै हागौमानि गोबांथार पाब्लिकखौ गावनि अफिसावनो हरबोर सोजोबनानै सावरायदों। बिनि गेजेरावनो खायफाया गावनि ट्रेन्सफार अर्डारखौ लानानै प्रब्लेम खिथाफैदों, खायफाया जब मावग्राफ्रा, खायफाया न'खराव फाइनान्सियेलि प्रब्लेम जेबो गैया, बेमार आजार जानानै दं, सोरनाबा थ्रट केन्सार, गोदोनानि गल ब्लाडार स्टन, बैफोर इसुसफोरखौ लानानैबो सारजों मोगा मोगि रायलायफैदों। आरो सारा इनिसियेटिभबो लादों गावनि जाय मावग्राफोर बिथांमोनखौ सोरना मा प्रब्लेम लिरहोनानै बिथांमोननि फार्दार बेटार ट्रिटमेन्टनि थाखाय मा खालामनाय जायो बैफोरखौ प्रसेस लानो थाखाय बिथाङा आखायाव लानो थिनदों। आरो माखासे मानिया गथ'फोरनि गथ' गथायनि फरायनाय आरो फेमिलि प्रब्लेमखौ लानानै गोबाङा फैनायखौ नुनो मोन्दों। माने नोंथांमोना जेब्ला फैगोन अफिसफ्राव माब्लाबा आउट अफ बिटिसि बा बिटिसिनि नुफैगोन जे माबायदि हारबोर रावबो लिडारनियाव बेबायदि हाबनायनि जाहाथे पारमिसन मोना। आरो मोनसे खोथाखौ बुंथिनानै होनो गोसो जाखायो, सारा प्रसेस जाहोजोबनो थाखाय दा बेफोरबायदि हारबोर मानसि जाबाय थायोब्ला मा मावनो, प्रसेस जाहोजोबनो थाखाय 20 दिनसो एसे नेना खावलायदों बयखौबो। आरो बिनि उनावहाय जिखिनि खामानि बेफोर प्रसेस जाजोबगोन होननानैबो खोथा होनायफोरखौ जों खोनानो मोन्दों। बेखौ नोंथांमोननो फोसावनाय जाबाय। बेखिनियानो आपडेट रायजोफोर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।